जेराव इसोरनि बाथ्राखौ सारनानै होनाय जायो, जेराव इसोरनि बाथ्राफोरखौ फोनानै होनाय जायो। दिनै बेवहाय जोङो मोनब्रै जायगाखौ नुनो मोनदों। मोनसेया जाहैबाय जे लामा सेर, मोनसेया जाहैबाय रोजा हा गैयै अन्थाइबारि, मोनसेया जाहैबाय सुजाइबारि, आरो जोबथायनाव जाहैबाय मोजां हा। दिनै जोंनि ख्रिस्टनियाव लुखांनायनि बिथिङाव, ख्रिस्टनियाव गावखौ लुखांनायनि खामानियाव दिनै बे बिसयखौ जोङो गोथौयै ध्यान खालामनाया मोजां। ख्रिस्टनियाव अनलायग्राफोर, जों सानफ्रामबो इसोरनि बाथ्राखौ मोनो जोंनि दैदेनगिरिफोरनिफ्राय, जोंनि चार्च लिडारफोरनिफ्राय, जोंनि मानगोनां रेभारेन्ड पास्टरफोरनिफ्राय इसोरनि गोथां बाथ्राखौ मोनो। नाथाय दिनै जोंनि सायाव चइस इज आवार्स, चइस इज योर्स। नयाव बुंदों खोमा गोनाङा खोनासंथों। दिनै इसोरनि बाथ्राखौ जों साफ्रोमनोबो होखानाय जाबाय, इसोरनि बाथ्राखौ जों साफ्रोमनोबो होखानाय जाबाय। नाथाय जों बेखौ माबोरै नाजावदों बेयो जोंनि सायावसो। चइसआ जोंनियाव, जों माखौ सेलेक्सन खालामनानै लागोन। जोङो लामा दथानि हा नामा, जोङो सेक्टाब जानाय माने हा इसेल' थानाय जायगा बादि नामा, ना सुजाइबारि बादि नामा जोङो, ना मोजां हा बादि? खोमा गोनाङा खोनासंनानै लाथों होननानै बुंदों जिसु ख्रिस्टआ। दा बेनिखायनो दिनै गोथौ मोनसे बिसय बियो। जों रावबो इसोरनि बाथ्राखौ मोनै रावबो नङा, इसोरनि बाथ्राखौ मिथियै जों रावबो नङा। मैया आं बुंदों जोंनाव 100टा 200टा बाइबेलफोर मखास्थ' लानानै हानाय बेबादि व्यक्तिफोर जोंनि गेजेराव दंसै। नाथाय प्रेक्टिकेलि बे टेक्सटफोरखौ जोंनि लाइफजों, जोंनि लाइफआव बेखौ एप्लाइ खालामनो हादोंना हायाखै, बेसो बिराद गिदिर मोनसे प्रश्न। बे बाथ्राफोरखौ, बे बाथ्रा बादि थाबायनो हादोंना हायाखै, ना जोङो लामा सेराव गोग्लैजानाय बेगर बादि दाउसिनफ्रा बेखौ खनजागारदों, ना इसेल' हा थानायाव गोग्लैनाय बायदि रज'बाय, रज'नायालाय रज'नानै माखासे समनि गेजेरावनो बियो सान्दुं ओंखारनाय लोगो लोगो बियो ज्रिं रानलांबाय। ना जोङो सुजाइबारिफोर बादि नामा, इसोरनि बाथ्राखौ मोनबाय, नाथाय माबा मोनसे आनजाद फैनायावनो दिनै जोङो जोंनि इसोरनि गोथां बाथ्राखौ जोङो एंगारबाय। ना जोङो मोजां हा बादि मोजाङै बेरनानै, बेगरा बेरनानै बिफां जाबाय, फिथाइ थायबाय, इसोरखौ हामबाय होनबाय, आरो बेजोंनो बे संसारनि सुबुं माहारिया बासायजानायखौ मोनबाय, बेबादि नामा? दा बेनिखायनो चइसआ जोंनि, चइसआ नोंथांमोननि, नोंसोर माखौ लागोन? दाना जोङो बिनि उनाव थांगोन हाउ टु बे लाभ इन क्राइस्ट। जिसु ख्रिस्टनियाव दिनै जोङो माबोरै गावखौ लुखांगोन, गावखौ लुखांगोन। जेनेरेलि जों न' लुनांगौब्ला बे न' लुनायनि मेटेरियेलफोरखौ जोङो जगार खालामो, आरो जोंनि बाजेटफोरखौ जोङो दांनायो। आंनाव बेसेबां रां रुफा दङ, मा मेटेरियेलफोर नांगौ, सिमेन्ट नांगौ, अन्थाइ नांगौ, दंफां नांगौ, थिं नांगौ, बायदि बायदि बुस्थुफोर नांगौ आरोमा। बेफोर गासैखौ रेडि खालामखांनानैसो जोङो न'खौ गायसनो, जोङो न'खौ लुखांनो जोङो माने थाग थियारि जायो। थिग बेबादिनो ख्रिस्टनियाव लुखांनायाबो बेबादिनो जोंहा मोनसे फाउन्डेसन दङ। दा बे फाउन्डेसनखौ जोङो माबोरै खालामगोन? जोंनि इन्टालेक्चुवेलजों जोङो बे फाउन्डेसनखौ खालामगोन नामा? जोंनि मिथिनायजों जों माने ख्रिस्टनियाव जोङो गावखौ गायसनगोन नामा? बे बिराद गिदिर मोनसे प्रश्न बियो। जोङो इन्टालेक्चुवेलि बिराद जोङो गावखौ धोरोमाया दिन्थिनो हायो। जों मानसिफ्रा जिउ, सोलेर, मोदोम मोनथाम एलिमेन्टजों दाजानाय। मैया आं बुंदों जोङो इन्टालेक्चुवेल, जोङो साननो हायो, जोङो जोंनि समस्याफोरखौ जोङो साबधान खालामनो हायो, जोङो घटनाफोरखौ माने साननानै जोङो बिजिरनो हायो आरमा। बेबादि इन्टालेक्चुवेलि जोंखौ इसोरा सोरजिदों। बे इन्टालेक्चुवेलजोंबो जोङो गावखौ धोरोमाया दिन्थिनो हायो। नाथाय जोंहा मोनसे स्पिरिट दङ। नैबे स्पिरिटजों जोङो गावखौ धोरोमिया, नैबे जिउजों, मैया जे आङो ख्रिस्टियान स्पिरिचुवेलिटि जे बाथ्राखौ बुंदों, नैबेखौसो जोङो नायगोन आरो। दा बेनिखायनो जोङो 1 करिन्थियानि 3:11 12 जोङो फरायब्ला नुनो मोनगोन जे
जों ख्रिस्टियानफोरनि ख्रिस्टनियाव लुखांनाया मा जिनिस